ओंख्रि संगासिनो दङ। ओंखामा मोनखांबाय, ओमफ्राय नैबेयावहाय संगासिनो थास' आथिं फ्राय, ओमफ्रायो बिथिंजाय दङ आलु फ्राय, बेयो जिरि सनानि। ओमफ्रायो ओंख्रिया संखांबाय। नैबेयावहाय दङ मुला मैद्रु, मुलाजों आलुजों मैद्रु बानायबाय आरोना। ओमफ्राय नैबेखौ बाथोन देगोन, बिलाथि बाथोन सावनानै लाखाबाय, निरामिस। बेखिनियानो आरो दिनैनि खाजाया। बेखौ जाखां लोंखां जोङो आलासि जानो थांगोन। ओमफ्राय बोथोरा बारा थिग नङा, बोरैबा दोमैलोलो जागासिनो आरो अखा हागोन ना मागोन मोनथिला। जिखि जाया जाखां लोंखां एसे रेडि जानानै थानोसै। गोजानाव आलासि जानो थांगोन जोङो दिनैहाय। आलासि जानायावनो जों गोथाव गोथाव मोनजाहैखागोन नालाय, बेनिखायनो दिनै जोंहा निरामिसैनो जालांसै आरो। जोंहालाय बांसिन निरामिसखौनो जाखायो जानायालाय। नै लोगोफोर, जोङो मंगलदैयाव आलासि जानो थांनो नागिरदों आरोना। नै अखाया जुब जुब हानानै जोंखौ लाखिबाय थाबाय औ। अखायानो अखाना नै नायनि मारुना आलासि जाग्राफोरखौ सोर सोर। नै जोंहा बाजै, जोंहा आदा, जोंहा आदा बाजैनि फिसाजो मारबिना, ओमफ्राय ओइथिंजाय दङ जोंहा आइ, ओमफ्राय नै इथिंजाय दङ जोंहा मदम, ओमफ्राय इथिंजाय दङ जोंहा जिरिसना आरो आं। जिरिसनाया मालाय गस्लाखौनो गानस्लायानो, गस्ला गोदान गानानो आलासि जानो थांदों। लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे जोंनि दोनस्रि मुखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय जोङो दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै जोङो नै आलासि जानो फैलायबाय आरोना कालायगावआवहाय जोंहा बिनानाव लाहानाव। ओमफ्राय दायो जोङो बिसोरनावहाय मा मा खालामो, मा मा जायो मायो, बेफोरखौनो एसे मेम'रि दोनथ'नाव भिडिअ लालांलायनोसै। जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थानि थुबाय था। मोनसे खोथायानो जाहैबाय, बेसानाव फैबाथाय दिगखौनो आन्दायो। दिनै जों खनब्रैयानो जाबायदां आङो। ओमफ्रायो इदि आन्दायबोबाय थाग्राखाय आङो एकदम फायजेननायनिफ्रायनो बे सानजा, बे सोनाब, बे माबा इदि एसां हिसाब लाबोबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय थिगानो जादोंमोन। ओमफ्राय बैखिनि मोनसे माबा दंहाय, मोनसे सखा, बेयावहाय लामाया मोनथाम आरो। ओमफ्राय बे मोनथामावहाय मोनथामावबो एसे थिगानो दंमोन। ओमफ्राय ससे फैनाय लोगो लोगो ओरै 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 बोख्लेंबोबाय थाबाय आरोना आंना दिगा। ओमफ्राय एकदम गोसोआ ओरै बोख्लेंथारदोंमोन आङो, ओइ बिथि सोनाबजों, ओइ बिथि साहासो इदि बोख्लेंबाय थादोंमोन। गैया, फै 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 नैबेनो एखे जाफायफिनबाय। सानजाखौ सोनाब नुयो, सोनाबखौ सानजा नुयो, साहाखौ खोला नुयो, खोलाखौ साहा नुयो, बिदि आरोना। उपाय गैया, बिदिनो थानानै बिदिनो जालांसै। फैदो। हानांबाय। हाबा हाबा मादै मोना न' मोनफैबायना? बे नङा। बे नङा। ओइ मोनसेयासो। मारबिना न'आ बे नङा। बियो बुलु लाइनसो। न'खौ बावदों, न'खौ बावदों नोङो। आगाय बिदि सना साम'आ नायलाय। फाइनालि नै मोनफैबाय रुपालि मोनानि न'। फैनायानो फैनाय। फैनायानो फैनाय। फैनायानो फैनाय, फैनायानो फैनाय। सफैलायबाय, सफैलायबाय नै। फैनायानो फैनाय, फैनायानो फैनाय। रुपालि बर'नि न'। राव गैया नामा होनदोंलै। ओमफ्राय जोंनि थफ्ला थफ्लिया नै। नै मा मा लाबोदो एसे देखायनानै होदो। जालै, मा मा लाबोखो? Itu ki? Itu ki? Hai, ki itu? मोनफैलायबाय। नै। फैनायानो फैनायथार। आबै, मा खबर? मोजां खबर। बेलाय मा मैगं संनाय खावनाय नामा? संनाय खावनाय हाबाय दिनै एसे ए। जल्दि संबाय। अखा हायाखै न? नै जों मा मा लाबोदों नै। थैबायसो नामा? थैगोनथ' बे बेयाव माबा बनायना लाबोदोंमोन। नायलाय थैबाय। अक्सिजेन मोनाखै। सासे सासे थैजोब्बाय हनै। ओइ रुपालि। बेखौ खुलिना हो थाबनो। नै थैजोब्बाय हनै। जेरै सनाया गस्लाखौ गानस्लायबोआखै। बेखौल' गानो। थाब खुलिना हो। ओमफ्राय आरो नै मा अक्सिजेनानो जोबबोबाय बियो। औ। खेवलाय मा लाबोदों? थान्दा। नाया थैगोनथ' गुदुं बानायनानै लाबोनांगौमोन बेयाव। नै मा मा लाबोदों मालाय? मालाय नै मैगं लाबोदों। मा बुस्थु खेवना होआखै जोंना एसे भिडिअ मेम'रि थानाय बायदि। कुन्दुलि। बेलाय मा? भात केरेला। ना गोरानसो दांलाय। बे ना गोरान ना? ना गोरानबो लाबोदों। ओमफ्राय बेलाय मा? ए मालाय ना गोरान थफ्ला। ना गोरान, ना गोरान। नै। लेस्रा। लेस्रा। लेस्राया जोंहानिसो दै। आरो बेलाय? बे थिंख्लिया मा बेलाय? लासाव बे आयौ। गोखा। खायला गोखा। बेलाय मा बियो? बे लेस्रा बेगर दां। औ लेस्रा बेगर बिबो। नै रुपालि। औ। लाबोलाय लाबोलाय लाबोलाय। नै जोंहा आलासि जानो फैनाया मिस्थि जाबाय। जिरसनाया दननै दननै जाबाय मिस्थिखौनो। आयु गोथाव गोथाव। आयु हल आंनो मोनसे हल हल होआ होआ। ओमफ्राय स्प्राइट लोंदों, बिस्कुट जादों। लोंनाय जानाय सम जादों। सोलाजोबनानै दोनबाय। थां आबाजों आखाइ हुगार थां। आलासि जानो फैनाया गथ'फोरा ओरैबायदि गुरलाय गुरजाय गेलेफैखायो। नै जोंहा जिरि सनायाथ' माबायदि गेलेदों नानि नानि ए, बिराद मोजां मोनो बियो बिस्रानाव फैबाथाय गेलेफायो आरोना नानि। दाउ भाजा, दाउ भाजा, दै भाजा, दाउ भाजा जासिगोनहाय नै आलासिफोरा। जाबायहाय आबै, मावनांला। मेंथाराखै नामा आबैयालाय? हा? जाबाय जाबाय। नै बे आबैया एकदम जों फायग्राफ्रोमबो बिराद गोथाव गोथाव संनानै जाहोयो आरोना। खामानिल' मावो आबैया एसे बुरै देहा लानानै। फै फै फै, जिरायफै आबै, फैदो जिरायफै। ओमफ्रायो जोंहा रुपुलुआ मैगं बागान खालामदोनो आरो गावहा। ओमफ्राय बेखौनो देखायनो लिंदों। होरो मैगं बागाना बहा? रुपालिनि मैगं बागानखौ नायनो नागिरदो नै। ओमफ्राय बे फुलखौ रुपालिया बिजौखौ खेबस'नानै गायनाय मोनो आरो। ओमफ्रायो बिबारा बारसे बारसे बारबाय थायोनो सानफ्रोमबो। ओमफ्राय नै बियो दिनै बारदोनो, दा मोनायाव सिरिगोन। फाइनालि नै लोगोफोर, जोंहा रुपालिनि मैगं बारिया बेयावनो दङ। ए माथो नै फाथोआ जादोआनो माथो। खैबार जाखांखो? खनसे जाखांबाय। खेबस'ना जादों ना फुना? नै खेबस'नानै जाबाय नै। ओमफ्राय भिन्दि उरुहि नै उरुहि नै गरसि गुफुर। सिगां गरसेया नुनो मालाय। ए ओमफ्राय नैबे केरेला गोखा, लेस्रा फिथाइ गोलावा न'? बेयाव हाइजें दङ। ओमफ्राय बेयो हाइजेंनो। बानलु। ओमफ्राय बानलुनो। मैथायाबो जाहानि। मैथानो ओइ नै मैथुर दंफांनो। ए माथो बारिया गिदिरथारलाय मैगं बारिया। बारियालाय एसे फिसा, ओमफ्राय मैगं दंसाबो आरो। जाग'नोनो हालायलायनाय नङा। मानसिबो गैखायाना इसा, माथ्र साथामल'। मेरला बेयावनो मेरला दिन्दिं दान्दां थायगोन। आबैनि बारियालाय हबेयाव नोंना बारिया? बारिया आंना गैथ'आ। गैथ'आ? बेयावनो जमा। जमा। ए दे दे। बावनो सानैजों। नानि नानि निनि निनि नि नानि निनि निनि नि नानि निनि निनि नि। मा थांनो, मा थांनो? मावजि मावजि नानि निनि निनि नि नानि नि। आयौ थिथाङा थिथाङा, हाथिया दङ, हाथिया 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 फाय आ ए। निजे निजे हायना ला होमबासो। ओंखाम जानो रेडि जाबाय। नै लोगोफोर, फार्स्टआवनो दङ नारें, पियास, बानलु, सजना बिलाइ, दालि। ओमफ्राय बिथिंजाय नै दाउ भाजा, पापर, फान्थाव। बे दाउ नङा, बोरमासो। ए बोरमा भाजा, पियास। ओमफ्राय जोङो दायो जोंहा आइ, बाजै, ओमफ्राय नै जोंहा रुपुलुनि, ओमफ्राय आंखौबा सोर लाबावगोन है आंखौ जानायखौनो। दे जासाबबायदो, मादिबा जाखो मादिबा थाखो। दा मोसादो आबा। दान्दुआ गोजौआव दोन। हा मोसादो। नै जोंना आलासि जानाया ओंखाम जाखांजोब्बाय। ओंखाम जाखांनायनि जोंहा दसे मोसाबाय आरोना जिरि सना मोना। मारबिना जिरि सना। नै ओमफ्राय नायग्रा अडियेन्सफोरा नै अडियेन्सफोरा नै नैथिंबो अडियेन्सआ नै नै बिथिंबो दङ नै फुजा। आंनो गयसो हरदो गय। ज' ओंखारलायदो। बिदायनि सम जालायबाय होनदो। जाखांनानै नै बेनि मारबिना मारबिना नै फट'खौ फट'खौ हरनायाव ए मारबिना।